सुबिदार गुदुं जानो थाखाय खावलाय हरनाय थाबाय गोख्रै फैनानै गाखोनो ट्राइ खालामगोन। दे बोलो माइकआवबो हाल्ला खालामना हो। जोंहा साउथ आफ्रिकानिफ्राय बिथाङा गोबां जुजिदों हाहां जादों नै जे नर्थ करियानिफ्राय बिथाङा गाखोनो जुजिदों कमलसिं बिथाङा नै नर्थ करियानिफ्राय गाखोनो सेस्था खालामदों गोबां दायो जोंहा नै नर्थ करियानिफ्राय मिस्टार दिंला बिथाङा गाखोनो सेस्था खालामदों नै गाखोबाय पिछला नङामोन दा आयै नै नर्थ करियानिफ्राय मिस्टार कमल नै बिथाङा गाखोदों नाथाय साउथ आफ्रिकानिफ्राय गाखोबाय नै गाखोबाय नै एबार साखाथियाव थानाय मिस्टार जुमसा नै बिथाङा जायला बुस्थुनिफ्राय गाखोबाय थायो नै उतरबाय नै जोंहा नर्थ करियानिफ्राय मिस्टार दिंला गोख्रै सेस्था खालामगोन दे बोलो हांसोआ गोबां मेजेम दङ बिथाङा हांसोआ खावलायगासिनो गोख्रै आंखौ हम केप गाबगासिनो दङ गोख्रै आंखौ हम होननानै खावलायगासिनो हांसो हरै नायदावबाय थादों गोबां मेजेम जागोन हांसोआ नैबे गोजां बोथोराव देहाखौ गुदुं खालामनोबा हांसो बेदर जा अमा बेदरखौ जानायखौ खम खालामनानै प्रेसारफोरखौ दाबारा ला बेनिखायनो हांसो बेदर जा हांसो बेदरा एसे खम जायो प्रेसारा जेबो नङा गोख्रै हांसो हाथारसिगोन बिथाङा नर्थ करियानिफ्राय जायला